नै फुलकबि लाब्रा जागोन ओंखायनो बेखौ एसे दैजों रुख'ग्रोबाय दानि फुलकबिफ्रा माबा मुलि होलाबाय थायो नालाय ओंखायनो हाय लोगोफोर वेलकाम बेक टु माय इउटुब चेनेल नोंथांमोननि सेराव आरोबाव गोदान मोनसे ब्लग लानानै फैलायबाय नैहाय आंना मेगना एसे गोजौ जादोंमोन नुदोंना मादोंथाय दा एसे साबसिन जाबावबायसो माबा नैबे मुलि बेखौहाय होयो आङो एसे बे हाद्रि बाला नांनाय जाबा ओमफ्रायहाय मा होनना बुङोमोनलाय एसे माननाय जाबा बेफोरबायदि ओमफ्राय बे ओरैनो नर्माल आइ ड्रप्स बियो बेखौहाय होनानै लायो आङो ओमफ्राय एसे मोजां मोनदों आरो मैयानिफ्रायनो होनानै लादों आङो मेगना एसे बोरैबा जाबाय थादों मानबाय थादोंमोन गोजा जानानै दंमोन ओमफ्राय दा गैला दंना गैलाथाय नायनाय जायाखै आं ओमफ्राय लोगोफोर नोंमोनजों दिनै जा शेयार खालामलांनो हायो खालामलांसैलाय आङो जास्ट नायलांबाय थाबानो जाबाय होमबा जायफोर चेनेलाव ना चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होलांग्रोदो बेनिफ्राय भिडिअखौबो नायलांदो आरो मोजां मोनदोंबा लाइक शेयारबो खालामबानो जाबाय कमेन्टबो होलांबानो जाबाय लोगोफोर दा थौदो होमबा जागायनोसै दासो सानजौफुबाय टाइमा जानाय लोंनायनि माबानिसो सम जागुलायबाय आरोना सानसुथिरनिसो जानायनि लान्चनिसो रेडि खालामनांगौ जालायबाय आरोना थौदो होमबा भिडिअखौ स्टार्ट खालामसै दे ओमफ्राय लोगोफोर दाख्लि जे दख'ना गोथां माबा दानाय लायदोंमोन ना आङो न' खाथियावहाय ओमफ्राय बेखौहायथ' मेरलायानो माने नांगौ होननानै बुंहरदोंमोन दा बेखौनो आङो आइखौ दा सोंहैनो थिनहरदों आरोना जे गांबेसे हाखो बेसेबां बुरजा मोनगोन दा बेखौ नोंथांमोनजों शेयार खालामगोन आङो बेसेबां बुरजा हामारखो बा सोर मोनगोन सोर मोना बेखौहाय दा नोंथांमोनजों शेयार खालामगोन नोंथांमोना जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय थौदो होमबा नै लाब्राया संजेनबाय फुलकबि आलु ओमफ्राय मटर दङ मटरखौ दा होसनसै बेयाव ओंखाम संबाय राबो जिरना दोनखाबाय नै अमा बेदर जानो नागिरबावदोंसो आं जाया दिनै बिसिनि गोजा बियो गावखौ नायनाया गावनि मेमब्राखौनो नायगासिनो नायनि मेमब्रा नायनि ओरै नाहरलाय मा गोलैगोन आइनाया गोलैगोन सोर फुननानैसो लादों गोलैयो बायोना बियो बायो दोनदो दोनदो बेयाव दोनदो हर आं दोनना होनि इसोर गोलैलाङो ओरैसो दोननांगौ दा ओरैसो ओरै फै दे नायनि इसोर आयनाखौनो माबा बोखोबाय थाबाय मबाइल थांबाथां मेमब्राङानायसै नाय एमाजननिफ्राय पार्सेल सफैदों बाबानि साहा बियो डायबेटिसनि बेनो नै माबाया साहाया डायबेटिक केयार साहा टि मारै लोंनांगौ बेयाव दंखायो ओमफ्रायहाय बाहायखांनानै खेबनै लोंनो थिननाय दङ ओमफ्राय खिन्थु बाबाया खेबनैखौनो लोंनाय जाया खेबसेल' लोंनाय जायो ओमफ्राय लोंबाय थायोबा ओरैनोथ' माबा होनायावहाय मानसिफोरनि रिभिउस होनायावहाय 6 months बेबायदि लोंनानैहाय माने नर्माल बेबायदि थानाय होननानै बुंदों आरोना नर्माल बेबायदि थायो होननानै बुंदों होमबाबो बे डायबेटिस गोनाङाथ' एसे जानायफोरखौ कन्ट्रल खालामखानांगौ नालाय जानायफोरखौ गोदैफोरखौहाय दा बाबाया एफा कन्ट्रल खालामनाय जाया जाला जोबनो नागिरो बेखायनो लोंहोनायदों जायोना जाया नायनोसै दा लोंगासिनो पेकेट मोनसे जोबथ'वाखै दाबो ओमफ्राय नै बिहरखाबाय माने मोना नालाय जेरावबो एमाजनावल' मोनो ओंखायनो मोननै बिहरखानांगौ मोनसे जोबबा मोनसे जोबनायावनो मोनसे लोंबाय थानायावनो बिहरखानांगौ आरो दा बेनो नै डायबेटिसनि साहा निरामिसनि नै आङो बेखौ जानोसै दे दे औ दे पापर दे
नै आंना ओंखाम जाफाग्रा लोगोआ इयाव दं ओंख्रियाव दं नै पापर लादों नै लाब्राया बेयाव फुलकपि आलु मटर लाब्रा औ ओमफ्राय बे नोरसिं पक'रा नै देन्थायैनो एवदों आङो बेसन होनानै दे जाद' जानोसै सानैजों जाद' बबेजों ओरैजों बेजों जेबो जानाय मोनथाराखै मानसि Aduh. Oi. Sama. Kamu jangan dia. Kamu jangan dia. नै बे स्कुलनिफ्राय मालाय खेला गेलेनानै सार्टिफिकेट मोनबोबाय मा प्राइज मोनखो दे देखायदो बाबा प्लेट ओमफ्राय मा मानि फेन्सि ड्रेस फार्स्ट मोनसे ग्रुपाव रिले रेसाव सेकेन्ड फेन्सि ड्रेसा मा जायामोनलाय नोङो जायामोन भेजिटेबल मेन भेजिटेबल मेन मा होनो बेखौलाय दखानदार जादोंमोन ना नै प्लेटआ हरलाय नायनि प्लेटखौ ओइ दादा मोननाय नै प्लेटआ औ नाम जागोन दे बेयाव लोगोफोर नै आङो दा मोना समावसो नोंथांमोनजों आरोबाव रायज्लायनो होननानै फैलायबाय आरो फिसाला उन्दुनाय समावसो ओमफ्राय थारमाने आं नोंथांमोनजों मा शेयार खालामनो लुबैदों बेनो जाहैबाय आङो मैयाहायनो माने हर समावहायनो माने मोनसे खन्थाइ माबालायबाय आरोना सुजुलायबाय बेखौ नोंथांमोनजों शेयार खालामनो लुबैलायबाय आङो दाख्लैनि सिगाङाव होनाय खन्थाइखौबो नोंथांमोना बिराद मोजां मोनदों ओमफ्रायहाय आरोबाव आङो गोदान खन्थाइ बानायनायखाय नोंथांमोनजों शेयार खालामनो लुबैनानै आरोबाव माने दिनै फैलायबाय आरोना दा मोना समावहाय ओमफ्रायहाय नै जाखां लोंखां बयबो उन्दुजोब्बाय टाइमाबो जायाखै नङा जाबाय दा आङो थाबनो खन्थाइखौहाय एसे नोंथांमोनजों शेयार खालामसै नोंथांमोना थोजासे नायखांबाय थाबानो जाबाय दे माबायदि जादों कमेन्ट सेक्सनाव खिन्थाहरबानो जाबाय दे खोनासंनानैहाय जादोंना जायाखै मिथिला एसे गोलाव दिनैनि खन्थाइया खिन्थु आङो फरायनोसै दे थाबनो थ' नै आं लिरनानै लाखादों ओमफ्राय फरायलांसै आङो खन्थाइनि नामानो जाहैबाय फोथायनो सोरखौ माब्रै ओमफ्रायहाय नै खन्थाइखौ फरायलांसै आङो होमबा बयबो सुजुनाय बादि आंबो सुजुदोंमोन समायना रमायना सिमां नाथाय बे सुजुनाय सिमांखौ सोरनो फोरमायनो फोथायनो सोरखौ माबोरै हर ससेयाव गिख्रंथाव सिमां दुब दुब सौदों गोसो गोरबो गाबोन मा जागोन गिखांनाय मोनदों नाथाय फोरमायनो खुगाया गेवा मानोना बुजिनो हाबाय दिनै फोथायनाया मा आंगो दंमोन आंहाबो जायखौ सायख'दोंमोन आं सुखु दुखुनि जारिमिन सुजुनो नाथाय खोमा फिरि गारना बेबो जानगाराव गसंना थाहैबाय दिनै आंनि रावा नोंनि थाखाय गोखा जाबाय खोनासंनो अगालेसे मोनलायबाय गुबुननि रावा बेरे मोदै जाना समायना बागानखौनो खुरख्ल'लांजोब्बाय दिनै बे लामासिम आगान होफैनाया जों सानैनि सिमां नङामोन ज' सानैजों थाबायना मोनसे समायना बागान सुजुनायनि सिमांसोमोन नाथाय दिनै गासिबो थेर बेथेर नों आरो आं हमदांस'हायै गोजान बुब्लियाव आगान होबाय सिमां दंमोन नोंखौ लानानै दुखुनि समाव गोहो होनो आरो सुखुनि समाव जयै रंजानो
दान्दिसे सम गोजोन होफ्लाना जानगार जालांबाय नों सिमां रायजोनिफ्राय। जोंनि साजायनाय लामायाव हाखर हाला खालामना होनाया थारैनो बे सोरनि सिमांमोन, नोंनि ना आंनि ना गुबुननि? नोंनोथ' बुंदोंमोन सानसे आंनो नोंनि जिउ होनना, अब्ला दिनै जिउआ देहाजों मानो जानगार? एसेबां समायना रावआवबो बिस थायो, अब्ला फोथायनो सोरखौ माब्रै? बेनो आरोना खन्थाइयाहाय बिसिम जोब्बाय। होमबा लोगोफोर माबायदि मोनदों दिनैनि आंनि खन्थाइखौ कमेन्ट सेक्सनाव खिन्थाहरबानो जाबाय दे। औ आरो आङो दहाय माबा मोनसे खोथासो बुंनो सानदोंमोन। रागासो जोंलायलायसिगोन सोरबा सोरबा माने मा जादों, दाख्लै जे आङो दख'ना एसे मेरलायानो फसायदोंमोन, गामिनि न' खाथिनि दख'ना दानायमोन नङा होमबा? बे दख'नाखौहाय ओमफ्रायहाय आंथ' गांसे लाबोखांबाय, ओमफ्राय आङो गांसे लाबावगोन होननानै बुंदों आरोना। गांसेखौ आङो बिदिनो थांलाय फैलाय गानबाय थानाय जायो नालाय, बांद्राय गोबाव जेन'बा उनाव गानजानाय जानाय नङाना बियो बायहेरायाव थांबा माबानो, बेखायनो आङो गांसे लानानै दोनबावगोन आरोना, बेखौ बुंबोखानाय आङो। ओमफ्राय बिनि उनावहाय आङो भिडिअ हगारनायावहाय मेरलायानो माने फसायनानैहाय बुंहरदोंमोन आरोना, आंनोबो नांगौ होननानै। थ' आङो बुंदोंमोनबो मोनगोनदां होननानै, खिन्थु आङो आपडेट होफिननाय जायाखै रावनोबो। दा दहाय बेखायनो आङो आइखौ सोंहैहोदोंमोन, जेनेबा गांबेसे हाखो बा गांबेसे मोनगोन होननानैहाय, बेखौहाय आङो सोंहैहोदोंमोन आइखौहाय दहाय। ओमफ्रायहाय दा मा मोनथिबोखो, जेन'बा आङो बिखानायखौथ' गांसे मोनगोन जाहैबाय, गांसे मोनबावगोन जाहैबाय आङो गांनै लानो होनखानायमोन नालाय, गांसे आं लाबोखाबाय ओमफ्राय गांसे दंबावो आरोना आंनियानो, खिन्थु ओमफ्रायहाय आलदाखौहाय माने जानाय नंलासो जाबाय आरोना। माने बयबो जायनो फैयो नायफैयो माने फैसा होनानै गालांजोब्बायनो, ओमफ्राय दानोसो हाजोबबावाखै दाबो, फैसाखौ होलांजोबखाबाय आरोना, मोना जाजानो गिनानैनो फैसा होलांजोबखाबायनो। ओमफ्रायहाय आंथ' बिदियाव फैसा होनानै दोननाय जायाखैमोन ना, नोंथांमोनहा बुंहरदोंब्लाबो दस्राफ्रा नायफैनानै माने माबाबायनो आरो, एकदम होलांथाबथारबाय माने मोना जाजानो गिनानै। ओमफ्राय दा दहाय सोंहैनायावहाय आइया मोनथिबोबाय, माने मोननाय नंलासो जाबाय आरोना, बेफोरबायदि। दा खायसेया बुंलायसिगोनसो मानो देखायो मोनाबा होननानैहाय। बिदिनो आरोना जोंनि गामियावहाय माने दख'ना दानायखौ सोरबा जुदि नायफैयोब्ला दस्रा मानसिफ्रा माने फैसा होनानै गालांजोबखायो। फैसा होआबा माने मोना जाजानो गिनानैनो एडभान्स माने होग्रोनानै थांजोबखायो आरोना, ओमफ्राय बिदियावनो जोङो मोनलायनो नागिरा। दा बिदिनो जाबाय आरोना, बुंखानानै दोनबाबो माने बिदिनो मोनलायनाय जाया। दा बेखायनो गांसेबो आङो माने हरनो हानाय जानाय नंला। मेरलायानो बिदोंमोन, 8खान 9खानसो बिदोंमोन ना, मेरलायानो बिदोंमोन, ओमफ्राय गांसेबो गैया आरोना, गांसेबो जानाय नंला, दा रावनोबो हरनो हानाय नंला। दा बेनोसै, ओमफ्रायहाय गाज्रि मोननाङा माने मालाय माबा होलांखानायखौ मा खालामबावनो ना, लाखिनानै दोनजोबखानाय जाहैबाय। ओमफ्राय दा दानानैल' हरनांसिगौ बिदि जाबाय आरोना। दा गावनावनो थानाय जाहैया जाहैदों लास्टआवहाय, बेबायदिनो लाङै मानसिफ्राहाय। बेखिनियानो। ओमफ्राय खाथि खालाफ्रावबो दाबावदोंनो, बेखौ नायनाय जायाखै आङो। दहाय आइया नायनानै फैबावदों, माबा आलदा खालारनि आरोना, बेखौ आङो र' नेक्स्ट मालाबा नायनायनो सानदों, माबायदि आंबो नुवाखै। माबा ग्रे कालारनि होननानै बुंदों आरोना आइयाहाय थांनानैहाय, ग्रे कालारनि होननानै बुंदों। दा बेखौ नायफिननांगौ, खाथियावनो दं, बेबो आलदा आरोना, बेबो आलदा दादों। होमबा लोगोफोर, जाय नांगौ होनदोंमोन मोननाय नंला दे, रावबो मोननाय नंला बिनायाहाय। ओमफ्राय बेखिनियानोसै, गाज्रि मोननाङा। होमबा दिनैनि ब्लगखौ आं एसेयावनो दोनथ'नोसै लोगोफोर, ओमफ्राय नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनसिगोन। होमबा बाय बाय, थेंक इउ फर वाचिं।